हेलो एभ्रिवान माने दिनै आंनाव मोनसे पार्सेल सफैदोंमोन आरोना ओमफ्राय आङो सानबाय मा कि नोंसोरजोंहाय आनबक्स खालामसै होननानै जेबो आं बिदि माने आनबक्सिं भिडिअ लाबोफेरा नालाय ओमफ्राय जास्ट सिम्पोल आरोना डेलि लाइफनि थाखाय इउज खालामबाय थानाय विन्टारनि थाखाय बहुत मोजां आंनि वान अफ द मस्ट फेभरेट बडि लोशन ओमफ्राय माने बुंनायावथ' बेयो बडि लोशन आरोना मानसिफोरा बडि लोशननि थाखाय अनलि बडि लोशननि थाखायल' इउज खालामो जानो हानाय ओमफ्राय दायो आं माने बेखौनो सब मोखां थोखां इउज खालामो आरो आङो जेबो गैया खालि बेल'खा ओमफ्राय माने बियो आंनि कक'आनि आरोना माने कक'आनिखौनो आं बिराद मोजां मोनो ओमफ्राय बिनि स्मेलाबो बहुत मोजां ओमफ्राय बेनिखायनो आङो बेखौल' अर्डार खालामो ओमफ्राय दायो नायनोसै माबायदि सफैदों बेवहाय ओमफ्राय माने आं सेमखौनो बिहरदोंमोन आरोना सेम एमएल फेमेल सब सेमखौनो बिहरखादोंमोन ओमफ्राय माने ओरैनो बाजारफोराव बायबाथाय बियो 550 आरोना 550 ओमफ्राय दायोहाय बेखौ अनलाइनाव बिहरबा माने बे सिगाङाव आंना खम जादोंमोन बियो 250ल'मोन ओमफ्राय दायोहाय माने मालाबा मालाबा सोलायो नालाय बियो दायोहाय माबा आरोना 3 बेसेबांमोनथाय जिक्स सामथिं ओमफ्राय दायोहाय माने बेखौ अपेन खालामसै आरोना माने विन्टारनि थाखाय बहुत मोजां बियो माने स्किनखौहाय ड्राइ खालामो आरोना बबेबा क्रिमफोरा ड्राइ खालामो ओमफ्राय ड्राइ जानायजों लोगोसे मोखांफोरा बेरला बेरसि जाजोबो माने आंनियाथ' बेरोमोन मोखाङा सिगाङावहाय ओरैजाय ओमफ्राय दायोहाय माने आङो जेब्लानिफ्राय बेखौ इउज खालामदों माने आं सिगाङावहाय व्हाइट कालारनि एल'भेरानि दंमोन आरो आं बेखौ इउज खालामोमोन ओमफ्राय माने बियोहाय बारा आंजोंहाय मेट्च जायाखै मोखांजोंहाय ओमफ्राय माने खेवनोबो रोङाखिसै आङो ओमफ्राय ओंखायनो आङो बेखौ जेब्लानिफ्राय ट्राइ खालामदों बे दिननिफ्रायनो आं बेखौ गारखायासै आरो जोब्बानो बिहरो ओमफ्राय नै आं खेवबायानो आरो माने सेमखौनो बिहरखादोंमोन नालाय उल्टासो देखिए माने बेवहाय माने आं फ्रन्ट केमेराजोंहाय शुट खालामदों नालाय माने बेवहाय 72 आवर मयस्चाराइजार खालामो आरोना माने हाइड्रेसन खालामना लाखि हाइड्रेट ना मा होनो रिब इंलिश ओमफ्राय नायदो नै बेबो कक'आनिनो आं कक'आनिखौनो बिहरदों होनखादों नालाय साम टु चेक नै एकदम ओमफ्राय बास नै बेयाव एसे लिरनाय दङ ना लिरनायफोरा बेलेग बेलेग ओमफ्राय बेयो ड्राइ स्किननि थाखाय आरोना ओमफ्राय अल स्किन टाइपनि नङा बियो ड्राइ स्किनफोरनि ओमफ्राय बिदिनो माबाफोरा अइलिफोराहाय बेखौ इउज खालामनो हानाय नङा मानो होनबाथाय बियो बहुत मा होनोमोनलाय हाइड्रेट मा होननांगौ आं जेबो रोङा माने अइलि स्किनफोरना मोखाङा ओरैनोबाबो अइलि जाखायो नालाय ओमफ्राय बेखौ फुनबाथाय आरो बिसोरना मोखाङा एकदम गिसि जागोन आरोना ओंखायनो बे ड्राइ स्किनफोरना एकदम पारफेक्ट एकदम